गोथाव ना टेस्टी नै नामा आच्छा लोगोफोर दिनैहाय गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों बरायहरबाय आरो ओमफ्राय नै दिनैहाय दाउ सेक होनो होदों जों मासेनो गथा बानायखांजोब्बाय हं नुलायथारबाय बिदिखौ नायलांबाय थादों माबायदि जायो नायनायसै जोंबो दिनै फार्स्ट टाइम नैखौ सेक होनोसै आरो संख्रि हाबनायनि हाबाय आरो जों नै हाब्रबनानै लाबाय संख्रि बानलु यामी यामी फुल फबजोब्बाय नै दै उखुन्दैयासो दाना नायनो हागोन नै फुरा कालारिं जाजोबखाबाय आरो जों नैबेमोन ना खावसे नै नैबेजों कमप्लिट थाबाय आरो नाय रियानो मरन होजोब्बाय नै गुनाजों फुरा बे दोरोदनो हाला नै स्लद गदोब्रा खुरबोनि बायदि थाब फेन्दा गाना सलथाव गोलैदो जाफिनबाय दाना गावला गावबाय नै जोंना होगासिनो ओरैबो हेबनो नागिरदों फार्स्ट टाइम होनायदों आरो जों जाफेरनायाखै ओरै होगासिनो आदै जोंना होग्राया नै वाव मेजेम स्लाव स्लावखामोनलै इन्जिनफ्रा मारै जाखो नाहरनो हागोन सिङाव सुरुंगजों नुहुरलालै जोंना जागासिनो नै सेक होनाया बयलारा मोनथासै बारा गोबाव गैला लोगोफोर फुरा हेभिल' नुखाबाय सोलिगासिनो नै दाउआ साना मोनजोब्बाय आरो खामबायसो दिनैसो फार्स्ट टाइम ना एक्सपिरियेन्स गैया ओमफ्राय जों बेखौ सिङाथ' मोनाखै दाबो नेनो हाला नालाय जों बेखौ हाखावसै आरो बेखौ हाखावसै माने नायनो हागोन नै वाव सिंना बारा मोनाखै साना खामजोबलायबाय दिनैसो फार्स्ट टाइम ना बारा एक्सपिरियेन्स मोनाखै जायै जायै खावसेजोब्बाय होननायसो दायो जों हाफ्लेनानै बिदि हांबाय आरो मोन्दों बादि मोनासै नेनो हाला गोबावद्राय जायोना जानो लुगैनाया अभारथार हनै नैबे आदायाव बिराद जानो लुगैबाय नै बाला मोनजानो साननानै जों हाखावलाजोब्बाय आरो नङाबाथ' गथायसोमोन नै लेग पिसबो दंबावो नै जोंना लेग पिसआ नै बेनो आरो बिराद टेस्टि नुखाबायना बोफ्लेगासिनो दाउ बोफ्लेग्राया नै माबायदि गोदायो नायदो बिदिबासो गोथाव जायो गाहायाव लाबाय आयौ माथो गोसोम नुलाजोबबाय माथो मैखुन फाजा बानायदों दाउ बयलार आसार बानायोथ' बिदि औ नोंस्रा जाबाय माबायाव ओरै इन्डियायाव सोलोंनाय आंहा जाबाय ओजों थाइलेण्डनिफ्राय सोलोंनानै फैनाय बेखायनो मिलाया पिस बेबो मोनलायबाय गारखो नामा नै बिसखाब ख्लाब ख्लाब मोनलायलायथारदों हाबाय थानाय मानसिया माला गोलैजोबबाय बानलुफ्रा नायदोब्रा जों मादिखौ जायो बिराद गिदिर गिदिर एक मनखा आरो बे मबाइलावसो फिसा नुबावदों बानलु बिमा नैबे टमेट' जाहैबाय थाइनै ओमफ्राय बोरै बानलु फिसा फिसौ दंमोनलै हरबावदो थोनाय नङाना नैबे जाहैबाय बानलु फिसौ आयै थाबथायालै आयै आयै माबे बानलुआनो जि गिदिर गिदिर बिदिखौ बायबाय सोरबाखि नायदोब्रा बिसि गिदिर गिदिर बे बानलुआ जोंना बयलार आरो खावसे दंबावो बयलार फाइनालि गाइस नै जोंना रेडि जाजोब्बाय नैबे जाहैबाय मा होनोमोनलाय टमेट' पियास दुन्दिया बानलु राजा
थोरसियाव जायगा थोयैनिफ्राय होबाय जों फाइनालि लगायसै जों नै मिक्सार आयै गोलैयाखै सारायावसो लगायदों नैबे जाहैबाय अरलुनायनि आरो डेन्जार डेन्जार बुस्थु दं नैखायसो ओमफ्राय नैहाय बाथोन बयलार बाथोन बयलार बाथोना नै जाबाय जोंना नै रेडि जाजोब्बाय ओमफ्राय बेखौ गोजौआव लांसै टान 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 नै ओरै मा मा दं नायजोबदो नै बेयाव मा जाखो बेयावबो लगायजोबसै बिनि उनाव जोङो जानोसै आरो बेखौ मल मल मलनो वाव मय मय होननाय वाव मल मल साराय 6 केजि बयलार बियो नुनायावल' फिसा होननायसाय अजनाव जोबोद दं वाव जानो दा लगायदै नैबे जाहैबाय ललिपप मय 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 टेस्ट राइट नैबेखा जानो दं बेगेंखौ लुगैबावबाय नै नंगौ नालाय आङो निउ इयारखौ जायाखै नालाय निउ इयार बिदायनि जाबाय आरो नैबेखौ दासो जाखांदों ओमफ्राय नै 7 थारिख दिनै ओमफ्राय दिनैसो जाबाय जों निउ इयारखौ जायासै निउ इयार बिदाय आरो बेगेंखौ जानाय गोदां टेस्ट राइट होनो बेखौ रेडि गाइस जोंना नै रेडि जाजोब्बाय वाव माय गड आइटेमफ्रा मा मा दं नायदो वाव बेबा मालै जानोसै आरो जों टेस्टि बरिया जानानै दं टेस्टआ जानानै दो आरो नै बेखौ जानाय गोथारसैला लहिखौ खंजो बरिया दा जानो दोनफिनसां एसे जाबाय हागासिनो सासे आरो गोथाव ना टेस्टि नै नायबावदो बिराद बुरजा दंबावोसो वाव just looking like a wow बयलारा so elegant होननायसो जाबाय आरो जों बेखौनो